Bodoland Got Talent Season 2 बेनि मेगा अडिशन मैयानिफ्राय दिनै साननैनि हाबाफारि लानानै उदालगुरि कलेजाव आसाम नाङै जायफोर माने जिल्ला बा लकेल एरियायाव जायफोर अडिशन होनानै सिलेक्शन जानानै फैबाय बिथांमोनखौ बेयाव दिनै मेगा अडिशन लानाय जादों आरो स्पेशली बे बड'लेण्ड गट टेलेन्टखौ जोंनि माने खोब डायनेमिक आरो पजिटिभ माने मोनसे सिन्तानि गेजेरजों हरकेश्वर बर' आरो जोंहा रन्जित नार्जारी आरो लोगोसेनो नरजित नार्जारी बिथांमोननि गासै टीमा बेखौ लिडारशिप लानानै खामानि मावदों। जों नुदों जे नेशनेल लेभेलाव डिआइडि लिटिल मास्टार बा डिआइडि कम्पिटिशन बा इन्डियान आइडल आरो बेबायदिनो सारेगामा गुबुन गुबुन लेयाराव प्रफेशनेल मानसिफोरखौ लानानै माखासे जायफोर टिभि चेनेल दङ बा बे माने टीमफोरा दिनै खामानि मावदों आरो आसाम लेभेलावबो गुवाहाटी बेस्ट आरो आसाम नाङै गुबुन गुबुन एरियायाव बेबायदि कम्पिटिशनफोरखौ जों नुदों। दा बड'लेण्ड बिमुंजों आसामनि गासैबो माने रिमोट एरियानि बा माखासे जायफोरा टेलेन्ट दङ माल्टि लेयारनि डान्सिंआवनो जा सिंगिंआव बा फेशन एन्ड डिजाइन आर्ट एन्ड कालचार जायफोरा माल्टि लेयारनि जि टेलेन्टफोर दङ जेरै इन्डियान गट टेलेन्ट जों नुदों बे लेभेलनि माल्टि लेयार बेयाव नट अनलि माने मेथाइ खननाय मोसानायबो जादों आं गुबुन गुबुनबो नुदों बेयाव दा बिथांमोनखौ जि मोनसे स्पेस आरो मोनसे प्लेटफर्म बे जोंनि थाखाय जोबोद माने गोग्गाथाव आरो बे लेभेलनि प्लेटफर्मखौ दिनै मोनसे सिस्टेमेटिक एप्रोचनि गेजेरजों फार्दार माने हायार स्टेजाव लांनो थाखाय माने जि मोनसे इनिशिएटिभ बेखौ आङो दिनै गिबियावनो बाख्नायदों आरो बिथांमोननो आं उइस बावदों आरो जायफोर कन्टेस्टेन्ट बेयाव फैदों नर्मेल जोङो फर्मेल इडुकेसनखौ लाखानांगोन बयबो मेट्रिक रिजाल्टखौ मोजां खालामनाय हायार सेकेन्डारि रिजाल्ट मोजां खालामनांगौ डिग्री फरायनांगौ मास्टार डिग्री खालामनांगौ डाक्टार इन्जिनियार जानांगौ कम्पिटिटिभ एग्जाम आइएस आइपिएसआव थांनांगौ बे मोनसे सिस्टेमेटिक फर्मेल इडुकेसन बेनि बादैबो जोंनि गोबां माने फरायसा फरायसुलि जोंनि गोबां गथ'फोरा माल्टि लेयारनि बिसोरनियाव माखासे टेलेन्टफोर दङ स्किल दङ आरो बे स्कप मोनैनि थाखाय गोबां समाव बिसोरो बे लेभेलाव थांनो हाया आरो बेयो जाबाय मोनसे केरियारबो स्पर्ट्सआ जेरैबायदि मोनसे केरियार नैबेबो मोनसे केरियार आरो बिनि गेजेरजों नोङो मोनसे वाइड प्लेटफर्म मोनगोन गावनि केरियारखौ दानो हागोन प्रफेशनेलिज्म नोङो गावखौ लिडारशिप होनो हागोन।